गिबियाव मिडिया पार्सन नोंथांमोननिसिम चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै गाहाम हामलायनाय बावग्रोबाय। जों दिनैहाय चिरां जिल्लानि बानजायनायाव नैबे बेंटल दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि हेफाजाबजों फरायसालि फोसाबनाय हाबाफारि लादों। बेनि थांखियानो जाहैबाय गंसे फरायसालिया जोंनि हारिनि आरो हादरनि इयुन। मानोना बेनिफ्रायनो हादरखौ दाग्रा, हारिखौ दाग्रा, सुबुं दाग्रा सासे मोजां फरायसा, सासे मोजां अफिसार, सासे मोजां नौनारि जोनोम जायो। दा बे लानायनि थांखियानो जाहैबाय बे फरायसालिया फरायसानिल' जानानै थाया। बे फरायसालियाव गारजेन थायो, बे फरायसालियाव फोरोंगुरु थायो, बे फरायसालिखौ बेंनो थाखाय जायगानि ओनसोलारि सुबुं थायो। बे फरायसालियाव जों जेनेबा संगठन, गुबुन गुबुन आफादनि गुबुन गुबुन जाथिनि संगठन थायो। बयबो बे हाबाफारिखौ लानांगौ जायो। बे मोनसे फरायसालिखौ बेहाय मोनसे फरायसालिखौ थांखि खालामनानै बेबायदि हाबाफारिखौ लानायनि गुबै उद्देश्यआनो जाहैबाय बे फरायसालिखौ मोजाङै समायना खालामनानै जाहाथे ओनसोलनि गासै रायजो राजाखौ गोसो बोहरनो हायो, गाव गावनि गथ' गथायखौ बे फरायसालियाव सोफैनो फोरोंफैनो जाहाथे गोसो जायो। लोगोसेनो बे फरायसालियाव थानाय फरायसाफोरखौ अननानै, फरायसाफोरनि गोनांथिखौ नोजोर होनानै सरकाराबो जाहाथे बे फरायसालिनि गासै गोनांथि जेरै इनफ्रास्ट्राकचार, बे फरायसालियाव नांगौ जानाय गासै फोरोंगिरि, बे फरायसालियाव नांगौ जानाय गासैबो रोखोमनि बिजाबनि सर्टेज, बे जथ' नांगौ जानाय माने अभाब अभिजग बेखौ जाहाथे सरकारा गावनि बिथिङाव थानानै गावनि जायगायाव थानानै हाबाखौ मावफुङो। लोगोसे रायजो राजायाबो आंनिनो फरायसालियाव आंनिनो गथ'आ हाबो होननानै जाहाथे बे फरायसालिखौ जोथोन लानो बिथांमोना आग्रह जाबोयो। गुबुन गुबुन संगठनफ्राबो जाहाथे बे हाबाफारियाव एबसुआ बेबायदि हाबाफारि लादोंबा जोंबो बे फरायसालिखौ नायनांगोन जोंनिबो होननानै बिथांमोनाव जाहाथे गोसो जायो। लोगोसेनो ओनसोलनि गासै रायजो राजा जाय ओनसोलखौ नैबे फरायसालिया बेंनानै दङ, बे फरायसालिया आंनि होननानै जाहाथे ओनसोलारि बयबो सुबुङा जाहाथे नैबे फरायसालिखौ अननानै जेब्लायबो सोरबा बिबार, सोरबा मोजां बिफां, सोरबा जानाय लोंनायनि माबा मोनसे अनुदान मालाबा नांगौ जानाय एसेट नांगौ समाव बिथांमोना हेफाजाब होलायनायनि गेजेरजों नैबे फरायसालियाव आंनि आंगोनि फरायसालि, आंहा बेखौ जौगाहोनायाव दायित्व दं होननानै बयबो जाहाथे बिबान लालायनो हायो। बेनो जोंनि नैबे हाबाफारिखौ लानायनि गुबै थांखि। जों नुनो मोनदों दायो बर' बिजोंनि जे फरायसालि, बे फरायसालियाव बर' फरायसाफ्रा खोब बाङाय जानायखौ जों नुनो मोनदों। मा बुंनो सानो? नंगौ, बे बर' फरायसायाव बा बर' फरायसालियाव बुंनांगोन बा सरकारि फरायसालियाव आथिखालाव बर' बिजोंनि फरायसाफ्रा लासै लासै बाङाय जालांनो हमदों। दा बिनि गुबै दायनिगिरिखौ जुदि जों रानोबा सरकारनिबो दाय थाबाय। बेराफारसेथिंजाय गावनि मिडियामखौ नासयनाय गावनि माने बर' मानसिनिनोबो दाय थाबाय। आरो बेराफारसे माने जेनेबा गारजेनफ्रा सोरबाया गुबुननि मोजाङाव थांबाय, अबेबा मिडियामाव थांबाय होननानै गाव हायाबाबो माने बैजों थांफानाय, उन उन थांफानाय बेबायदि माबानो मोनसे दाय थाबाय। दा बे मोजां फरायसालिखौ मोजाङै लाखिफिननांगौ जायोबा, बा जोंनि बर' फरायसालिखौ बर' बिजोंखौ जुदि मोजाङै खालामफिननांगौ जायोबा, जोङो गिबियाव सरकारखौ आङो मोनसे खावलायग्रोगोन। बे जाहैबाय नबोदयाफ्रा जेरैहाय माबा खालामदों, माने क्लास 6निफ्रायसो गावनि थाखोखौ जागायदों, इंराजि मिडियाम जागायोथ'। जोंनि सरकारि फरायसालियावबो खमसे खम क्लास 6फोरनिफ्रायसो माने बे प्राइभेट स्कुलाव जइन लाहैनाय बेबायदि पजिसनाव जुदि हाबा मावोबा जोंनि माने आपातत बे प्राइमारि लेभेल बेयो जोंनि फरायसाखौ बांहोनो हागोन। मानोना बे प्राइमारि लेभेलाव बा एम इ स्कुलसिमाव फरायसाया बर' फरायसा थायोबा अट'मेटिक हाइ स्कुलाव बारलांगोन, आरो हाइ स्कुलाव बारलाङोबा अट'मेटिक बेयो हायार सेकेन्डारियावबो थांगोन। दा बेबायदि जुदि नोजोरजों नायोबा माने सरकारा बिबानखौ बाननांगौ जाबाय। बेराफारसेथिंजाय गावनि रावानो जेरावबो सोलिखायो, गावनि रावजोंसो गाव थांनानै थागोन बेखौ नोजोर होयोबा गावनि गथ' गथायखौ फोरोंनो थाखाय जायगानि ओनसोलनि बर' सुबुङाबो आंनि रावजोंनो आं गावनि गथ'खौ फोरोंनांगोन, फोरोंगोन होननानै बिथांमोनाबो गोसो जानांगोन। आरो गोसो जालायोबा माने मोनफ्रोम फरायसालियाव प्राइभेट स्कुलाव थांनायखौ गारनानै नैबे फरायसालिखौ आंनि रावा आंनि गुदि रावानो आंनि हादरनि, आंनि थाखाय जौगासार गोदैसिन, बेखौ साननायजों माने हारिखौ जौगालांहोनायावबो मदद मोनगोन। सरकारनि बिथिंनिफ्राय जों नुनो मोनदों गोजौ फरायसालि बा गेजेर फरायसालिखौसो बांसिन नोजोर होयो, नाथाय गुदि फरायसालिखौ नोजोरखौ जों होनायखौ जों नुनो मोना। बेनि सायाव बेयो एकदमबारे थार, बेयो 100% थार। नाथाय सरकारनि आं एबसुनिफ्राय बुंगोन, बेयो सरकारनि मोनसे गोरोन्थि। मानो होनबा गुदिया जागायो एल पि निफ्राय, गुदिया जागायो एम इ निफ्राय। बे एल पि एम इ आव जुदि मोजां मा होनो इनफ्रास्ट्राकचार, मोजां नांगौ जानाय फोरोंगिरि, नांगौ जानाय माबा मोनसे बुस्थु एसेट्स बेफोरखौ जुदि थिग मथन हराब्ला नोङो सोर गुदियाव फोरोंगोन? आरो गुदियाव फोरोंग्रा गैयाबा गेजेराव बहा थांगोन? दा ओंखायनो गुदि फरायसालियाव नांगौ जानाय फोरोंगिरि, गुदि फरायसालियाव नांगौ जानाय जेसेबां दं इनफ्रास्ट्राकचार, गुदि फरायसालियाव नांगौ जानाय
जेसेबां माने TLM-फोर TLM-खौ एफा एनै हरनाय नुदों हय खिन्थु नांगौ जानाय TLM बे थोजासे नङा। दा बै गासैबो रोखोमनि नांगौ जानाय फोरोंगिरि नांगौ जानाय एसार्सफोरखौ जुदि फरायसालियाव सरकारा जुदि थिसनो बेयाव अट'मेटिक जाहैगोन। खिन्थु सरकारानो बे हाबाफारिखौ गावनि गोसो जानानै बुथारनायनि लामायाव लादोंसो होननानै जों बुंनांगोन। माने सरकारा जुदि गेजेरखौ नायदों गुदिखौ नायाखै थारमाने गुदिया दानस'जानाय माने गेजेराबो लासै लासै जोबलांनाय आरो गेजेराबो लासै लासै जोबलांनाय माने हारिखौनो जाजोब्बाय इंराजिनि खोथा आरो उनावहाय बेबायदि लासै लासै जोंनि हारिनि इयुनाबो जोबस्रांगोन होननानै जोङो बुंनो हायो।